आर'नाइ 5G इउट्युब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि 2023-24 नि राङा हाबबाय। फार्स्ट इनस्टलमेन्टआ गभर्नमेन्टआ सोनानै होबाय। गोबां मानसिफोरनि राङा हाबदों आरो गोबांनियानो हाबाखै। नोंथांमोना बे रां हाबनायखौ बोरै चेक खालामनो, बेनि लिस्टखौ, रां हाबनायनि लिस्टखौ बोरै चेक खालामनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। लोगोसे 2024 आरो 25नि गोदान सार्भेनि बागैबो जोङो नैबे दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। बेनि 2024-25नि सार्भेनि गभर्नमेन्टआ बिग आपडेट फोसावदों। नोंथाङा बे 2024-25आव सार्भेयाव माबायदि सिलेक्ट जानो आरो बेनि बोरै अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ नोंथाङा बानायनो, बेफोरनि जों A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा दासिमबो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै दासिमबो पाक्कानि न'खौ मोननो हायाखै, अब्ला नोंथाङा भिडिअखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण 2024-25आव नोंथाङा मोननो थाखाय माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगौ, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायग्रोगोन गिबियावनो रां हाबनायनि लिस्टखौ बोरै चेक बानायनो। नोंथाङा दाख्लैबावै बेनि रांखौ सोनानै होबाय। 15 सेप्तेम्बराव बेनि फार्स्ट इनस्टलमेन्ट न' लुनो थाखाय फार्स्ट इनस्टलमेन्ट रांखौ गभर्नमेन्टआ बहननानै होदों। गिबियाव नोंथांनो रांखौ मोनथाम किस्तियाव होगोन। नोंथांमोना बे रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव डाइरेक्ट मोननो हागोन, DBTनि थ्रुयै सोयो। नोंथांमोना बे रां हाबनायखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोरनियानो राङा हाबाखै। मानि थाखाय हाबाखै नोंथाङा बेयावनो गासैबो डिटेल्सखौ नायनानै मिथिगोन। नोंथाङा रां हाबदोंना हाबाखै बेयाव लिस्टआव नोंथाङा नायनो हागोन। जोङो दानिया बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो जोङो बेनि प्रसेसखौ नायनोसै। गिबियावनो नोंथाङा लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। गुगोलाव नोंथाङा pmgy.gov.in बेखौ सार्च खालामबाबो जागोन। बेनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होखादों। नोंथाङा नैबे पेजाव फैनानै नोंथाङा नैबे मोनसे अपसनाव नुनो मोनदों हुम। बे हुमाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि हुमाव क्लिक खालामनानै बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आवास शप। बे आवास शपआव क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव क्लिक खालामनानै नैबे रिपर्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय। बेबायदि दानिया रिपर्टआव क्लिक खालामखांनानै बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवबावगोन। बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों बेनिफिसारि डिटेल्स फर भेरिफिकेसन। बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामनानै दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नैबेयाव अल स्टेट, बेयाव नोंथाङा स्टेटखौ सिलेक्ट बानायनांगोन। आङो बेयाव आसामखौ बेबायदि सिलेक्ट बानायबाय। दानिया बेयाव डिस्ट्रिक्ट, नैबे सिलेक्ट डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेबायदि क्लिक खालामबाय। दानिया डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै नैबेयाव मोनसे सिलेक्ट अपसन मोनबावदों। बे सिलेक्ट अपसनाव बेयाव ब्लकखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन, गावबागावनि ब्लकखौ। आङो बेयाव मोनसे ब्लकखौ क्लिक बानायबाय। बेबायदि नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। ब्लकखौ क्लिक खालामनानै दानिया नोंथाङा गावबागावनि बेयाव VCDCखौ क्लिक खालामनांगोन। आं बेयाव मोनसे VCDCखौ क्लिक बानायबाय। बेबायदि VCDC क्लिक खालामनानै नैबे सिलेक्टआव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा बेयाव सनखौ, माबे सननि नोंथाङा लिस्टखौ नायनो सानदों बेयाव नैबेयाव सनखौ क्लिक खालामबानो जाबाय। नैबे 2024-25 बेयाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा दानिया स्किमखौ नैबेयाव क्लिक खालामनांगोन। स्किमाव बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामखांनानै नैबेयाव मोनसे केपसा नुदों। नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होबानो जाबाय। नैबेखौ माइनास खालामनानै आं बेयाव केपसाखौ बहायनोसै। दानिया केपसाखौ क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि गासैबो लिस्टआ बेयाव गेवगोन नोंथांनि VCDCनि। नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन मोनदों डाउनलड एक्सेल आरो डाउनलड PDF। नोंथाङा बबेयाव डाउनलड खालामनो दानिया नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आङो बेयाव नैबे डाउनलड एक्सेलाव आङो क्लिक खालामनानै होबाय। बेयो जोंनिया दा डाउनलड एक्सेल फर्मेटाव बियो डाउनलड जागोन। नैबे डाउनलड एगेनाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि जोंनिया दानिया डाउनलड जाबाय। आं बे फर्मखौ अपेन खालामनोसै आरो नायनोसै।
दानिया जोंनिया लिस्टआ बेबायदि बेयाव गेवगोन नोंथाङा बेयाव गावबा गावनि नामखौ नैबेयाव नायबानो जाबाय बेनिफिसारिनि नोंथांनि नामखौ नायबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथाङा स्किमनि नामखौ नायबानो जाबाय आरो नैबेयाव डेटखौ नायबानो जाबाय दानिया नोंथाङा रां हाबनायनि अपसनखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन नोंथांनि सेंसन डेटआ नैबे 07/09/2024 नैबेयाव नोंथांनि सेंसन डेटखौ नायबानो जाबाय आरो रां हाबनायनि एमाउन्टखौ नोंथाङा नैबेयाव नागिरबानो जाबाय नैबेयाव एमाउन्ट रिलिज नैबेयाव गिबियाव नोंथांनो 32,500 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै बेयाव बहननानै होदों नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय आरो एमाउन्टआ माब्ला बेयाव ट्रेन्सफार खालामनाय नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों एमाउन्टआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव माब्ला हाबदों नैबेयाव ट्रेन्सफारनि डेटखौ नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय नैबेयाव सिदा नोंथाङा नायबानो जाबाय नोंथांनि नामजों मिलायनानै बेबायदि नोंथाङा गावबा गावनि रां हाबनायनि डिटेल्सखौ प्रधान मन्त्रि आवास योजनानि 2024नि नोंथाङा बे लिस्टखौ लाबानो जाबाय दानिया जोङो सावरायगोन गोदान सार्भेनि बागै दानिया जाय बिथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजना 2024आव नाम फैयाखै नोंथांमोना सिन्था खालामनाङा मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ अलरेडि अर्डार खालामखाबाय 2024-25आव नोंथांमोना गोदानै बेयाव पाक्कानि न' प्रधान मन्त्रि आवास योजनानि जोहै मोननो थांगासिनो दं मानो होनोब्ला एबारनि क्राइटेरिया न' मोननायनि क्राइटेरियाखौ बेयाव सोलायनानै होदों नोंथाङा बेयाव क्राइटेरियाखौ आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायखांबायमोन बे भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो A to Z आपडेट होखादोंमोन बेयाव गोबां क्राइटेरियाखौ चेन्ज खालामनाय जादों दा नोंथाङा नैबेयाव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै गोबां बेयाव चेन्ज खालामनाय जादों आं नोंथांमोननो आपडेट होखांबायमोन गिबियाव बेयाव गोबां इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नैबेयाव होनानै दोनदोंमोन नोंथांनियाव इन्जुरनि न'आव थाग्रा आरो गोबां गोरिब श्रेणिनि सुबुंफोरनोल' प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ होयोमोन नाथाय दा बेनि चेन्ज खालामनानै इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ चेन्ज खालामनानै जुदि नोंथांनियाव बाइक दं अब्लाबो नोंथाङा दा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण न'खौ मोनगोन आरो नोंथांनियाव माइ गायग्रा हा 5 बिगासिमहालागै नोंथांनियाव हा थाबाबो नोंथाङा न'खौ मोननो हागोन गिबियाव गभर्नमेन्टआ नोंथांनि मान्थलि इनकामा जुदि 10,000 रांमोन अब्ला नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोनामोन नाथाय दा नोंथांनि बे मान्थलि आया 15,000 रांसिमहालागै नोंथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोनगोन थाबैनो बेनि सार्भेया जागायसिगोन गिबियाव बेखौ VCDC लेभेलनिफ्राय नोंथांनि न' फैनानै सार्भे खालामगोन बे सार्भेयाव जुदि नोंथाङा इलिजिबल जायो अब्ला नोंथाङा मोनसे न'नि आइडि मोनगोन बे आइडिनि जोहै नोंथांनियाव बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि राङा हाबगोन न' लुनो थाखाय नोंथाङा थाबैनो बे सार्भेया जायोब्ला नोंथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ 2024-25आव नोंथाङा मोननो हागोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय बेनि माबाफोर मोनसे गोदान आपडेट फैयोबा आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार बानायगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ